हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ गुबुन मोनसे भिडियोआव बरायबावबाय। दा आङो बेवहाय लेटेस्ट निउज आपडेट लानानै फैदों, नोंथांमोना नायलांनो हागोन। लेटेस्ट निउज आपडेट 25 मार्च 2020। कर'ना भाइरासजों लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि बेवहाय नोंथांमोना निउज नुनो मोनगोन। भिडियोखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय, बेवहाय गोदान गोदान नलेज मोनगोन नोंथांमोना। बे समाव जोङो नायनि एकर्डिं टु हु, थामहिनबा वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेशननि बादिब्ला दिनै कर'ना भाइरास बेरामजों साग्लोबजानाय गोसारजानाय गासै काउन्ट्रिफोरखौ नै जोङो बेयाव मोननो हागोन। गासै 3,34,991 सुबुङा गाग्लोबजाबाय आरो बिनि गेजेराव 14,652 सुबुङा जिउ खहा जाबाय। गासै हादर टेरिटरि, इउनियन टेरिटरि एरिया गासै 190 बेबादि हादरफ्रा दिनैहाय गाग्लोबजानानै दङ। 2 नाम्बाराव दङ 24 मार्च 2020, 12 midnight, the entire country will go under complete lockdown for 3 weeks. PM नरेन्द्र मदिया मैया 8 बाजियावहाय, थामहिनबा 24 तारिख मार्च 2020 आव मोनसे फोसावदोंमोन जे गासै हादरावनो मोनानि 12टानिफ्राय जे टटेल लकडाउन जागोन, बेयाव रावबो ओंखारनो मोना, रावबो सुबुङानो बाहेरायाव फैनो मोना, जाहाथे बे कर'ना भाइरासनिफ्राय बयबो रैखा मोननो होबथानो हायो। बेनि थाखाय नरेन्द्र मदि प्राइम मिनिस्टार बिथाङा बे हुकुमखौ बयनोबो होनाय जादोंमोन। 3 नाम्बाराव दङ ससियेल डिस्टेन्सिं इज द बेस्ट वे टु प्रिभेन्ट कर'ना भाइरास। नरेन्द्र मदिया बे समावनो बुंबावदों मैयानि समाव जे ससियेल डिस्टेन्सिं, गोजान गोजान थालायनायनियानो जे मोनसे कर'ना भाइरासखौ होबथानायनि जे राहा लामा होननानै बुंदों। जे सुबुंनि भिर जानो नाङा, लामा सामा ओंखारनो नाङा, ज' जानो नाङा, माने गोजान थानायानो बे कर'ना भाइरासखौ होबथानायनि गुबै राहा होननानै बेवहाय नरेन्द्र मदिया बुंदों। आरो लोगोसे बिथाङा बुंबावदों कर'ना मिन्स कोई रोड पर ना निकाले, थामहिनबा कर'नानि ओंथिखौ नरेन्द्र मदि बिथाङा ओरैबायदि बुंदों जे कोई रोड पर ना निकाले, माने बायरावहाय एबा लामायावहाय रावबो ओंखारनानै फैनो नाङा। कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय आरो थैग्लुंनायनि गेजेरावनो मैयानि गेजेराव आसाम हादोरसायाव मोनसे गाहाम रादाब फोसावदों जे एलपि आरो इउपि टिचार्स मेरिट लिस्ट रिलिज 2020 डाउनलड प्रभिजनेल लिस्ट, जे टेट एग्जाम जादोंमोन बेनि गासै माबाफोरखौ प्रभिजनेल लिस्टखौ बेवहाय होनाय जाबाय। नोंथांमोना थांनानै बेवहाय नायनो हागोन। बेनिखायनो बुंनाय जादों जे दुखुनि गेजेरावबो सुखुनि खौरां। जाय बिथांमोना एलपि आरो इउपिनि थाखाय टिचार मेरिट लिस्टनि थाखाय आवेदन खालामदोंमोन, आर'जलाइ गथायदोंमोन, बिथांमोननि सिलेक्सन लिस्टआ ओंखारबाय। नोंथांमोना वेबसाइटआव थांनानै नायनो हागोन। चीन हादराव कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय आरो थैग्लुंनायनि उनाव दानिया मोनसे गोदान भाइरास फैबावबाय होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्दों, फरायसालियाव सुलुंनिफ्राय। बेनो जाहैबाय हान्था भाइरास। हान्था भाइरासआ जे चीन हादराव आरोबाव गोदानै फैबावबाय। दा बियो बे हान्था भाइरासआ मा रोखोमनि, बियो माब्रै गोसारो, बेनि लैखोनफ्रा मा जोङो बेखौ दा बे समाव जोङो नायलांनि। गोदान बेराम फैदों, बेनो जाहैबाय हान्था भाइरास। मानिफ्राय जायो बे हान्था भाइरासआ, मानिफ्राय जायो? जे बे एन्जर निख'नि बेनिफ्राय जायो। माब्रै जायो हान्था भाइरासआ, माब्रै जायो होननानै बुङोब्ला एन्जरा अरोब्ला जायो, बिनि खि हासुदैजोंबो जायो। जुदि बिनि खि हासुदैया जोंनाव नाङोब्ला बे बेरामा जोंनियाव जायो। आरो बियो बबे हादराव जागोरदों होननानै बुंदों? जे चाइनायाव जादों बियो। बेरामा माब्रै जायो? बे बेरामा माब्रै जायो? कर'ना बादि गिथावना नंद्राया, बे एसेबां मानि गिथावना नङा होननानै बुंदों। सन्देरग्रा बेराम नङा, नाथाय सासे भाइरास गोनां मानसिया मोजां मानसिखौ अरोब्ला बे बेरामा जायो। जुदि सोरबा भाइरास गोनां मानसिया सोरबा मानसिखौ अरोब्ला बे बेरामा जायो होननानै बुंदों। थेवब्लाबो बेयो एसेबां मानि कर'ना बादि गिख्रंथावना नङा होननानै सुलुंनिफ्राय जोङो मिथिनो मोननाय जादों। बे बेरामनि लैखोनफोरा मा? बे बेरामनि लैखोनफोर जोङो बेयाव
लोमजानाय, खर' सानाय, मोदोम सानाय, गोजांनाय, उदै सानाय, डायरिया बेबादि लैखोनफोरखौ जोङो बेवहाय मोननो हादों। बे बेरामा जायोब्ला बे रोखोमनि लैखोनफोरखौ जोङो मोननो हागोन। आरोबाव आं बुंबावनि लोमजानाय, लोगोसे खर' सानाय, मोदोम सानाय, गोजांनाय, उदै सानाय, डायरिया, खिसावलाबायनाय बायदि बायदि रोखोमनि जानो हागौ बेनि लैखोनफ्रा। बे बेरामनि थाखाय मोजां ट्रिटमेन्ट लायाब्ला उनाव गुजुनायजों लोगोसे हां लानायाव खस्थ' मोननो हागौ। बे भाइरासआ देहायाव गोबाव सम थांना थाबाय थायोब्ला ल' ब्लाड प्रेसार, किडनि फेल, देहा सिङाव गब्लं खालामो। बे बेराम जायोब्ला सासे मानसिया 38% थैनायनि चान्स थायो। बे बेरामजों 24 अक्ट' मार्च दानाव चीन हादराव सासे जिउ खहा जाबाय। जोङो बे बेरामखौ बे समाव मिथिनो मोनबाय जे चीन हादराव बे कर'ना भाइरासनि उनावनो हान्था भाइरासजों दिनैसिमाव 24 अक्ट'सिमनि गेजेराव 24 अक्ट' मार्च 2020नि गेजेराव सासे सुबुंनि जिउ खहा जानायखौ जोङो मोननो हायो। दा बिदिब्ला जोङो बेफोर गासैनिफ्राय जोङो सांग्रां थानो नांगोन। बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जाहाथे नोंथाङा नायखांनायनि उनाव बयनोबो शेयार खालामनानै हरो। शेयार खालाम जाहाथे बै मोनथियै सुबुंफोरा बे भिडिअखौ नायनानै मोनथिनो मोनो आरो बेनिफ्राय सांग्रां जानो हायो। नायखांनायनि उनाव बयनिसिमबो शेयार खालामनानै हरदो। बे भिडिअखौ नायनो थाखाय बयनिसिमबो थेंक्स। बाय बाय।